एफा मोजां जाखाजोबनाय साफारफोरदै। ओमफ्राय माबायदि सोर फाब फिसा बेबायदि सावनानै मा खालामजोबना गालांखो नायलाय नै, माबायदि नै दै। बेयाव आं साफात गायनाय दंमोन आरोना साफात। ओमफ्राय सोर सावखो सेस। मानसि मोजांबाबो मोजां मानसि थैया, मोजां थैयाखैलै बियो। आयौ, आंखौ इमान खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मा खालामखो नै। एफा मोजां मोजां थांखाजोब्बायमोन। ओइ बेयाव बारा बिदि हाग्रायानो गैयामोन, बिदि जि हाग्रा फिसा फिसा बेल'सो दंमोन। आं सेस साफा खालामखानानै दोनखाजोब्बायमोन। सोर फाब फिसा बिदि सावनानै मा खालामजोबना गालांखो नै। एफा खस्थ'। स्कुलाव थांदोंमोन आं, स्कुल डिउटि खालामहैबाय। बेयाव फन खालामनांगोन नामा, साफाता खामजोब्बाय होननानै फैस्लाबनो हायो ना खोमोर फैनो हायो। इमान खस्थ' खालामना साफात फुलि न'आवनो जावगायनानै एफा बेखिनि हाखौ गायना लाबाय। एबार मोनसे मोनसे जालांजोबबाय माबायदि। बिबु सेवनानै आथिं आखाइ सेवनानै थैना थांगोन बियो। सावदों सावदों, बेलेगा सावाखै, बे साफारावनो डाइरेक्ट सावना गालांखादों। साफारावनो डाइरेक्ट सावनायखायसो बेखिनिया खालामदों, नङाबा इमान हाग्रा बिथिं बिथिं हाग्रा गुदु गुदु दं। हाग्राफ्रा बेलेग खालामाखै, बे साफार बागानावल' खालामदों, बेलेगाव खालामाखैनो। एफा खस्थ' खालामनायनि मैलुखौ मा खालामनो हागोन नै। इमान मोजां जाबायानोमोन नै बेफोर साफादा। इमान दैज्लां मोनफैबा दैज्लांनिफ्राय खाजासिगोनानोमोन बेफोरखौ, दा दाननांगौमोन। अखा एथ' खरान खालामनायखाय दानालासिनो एफा मोजां माबानानै दोनबाय, अखा एसे गोलैबा दानसिगोन मावसिगोन होननानै। मोजां थैया बेफोरबायदि मानसिया, मालायनि इमानखौ बिदि नायनो हायै हिंसाफ्रा। बेयावनो सावगाथारदों बे, बेयाव सावाबाथ' सेस बैफोर सिन्था खामफैजोबगौमोन। बैफोर खामाखै नै, एफा हाग्रा दं, दासो खामहैजोब्बाय।